खुलुमबाय बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायग्रोना लाबाय नोंथांमोनखौ। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांगोन, भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। जायफ्रा इउटुबार जानो सानदों, जायफ्रा गोदान इउटुबार, नोंथांमोना फारसेनिफ्राय नैबे भिडिअखौ नाय, अब्लानो नोंथाङा इउटुबनि प्लेटफर्माव नोंथाङा साक्सेसफुल जानो हागोन। नोंथाङा भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअखौ बारा गोबाव खालामनाङा। जायफ्रा आरो गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन। आरो जायफ्रा गोजामखा, नोंथांमोना लाइक खालामदो आरो माबाफोर बुजियाब्ला नोंथांमोना सोंहरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै। अब्ला आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो माबोरै साबस्क्राइबारखौ 7 दिन 5 दिननि गेजेरावनो जोङो साबस्क्राइबारखौ बारायो, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। आरो जायफ्रा नायदों, नोंथांमोना बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायना मोजाङै सोलोंना लाखा। आं बे भिडिअखौ बारा गोबाव दोना। आङो सानथाम सानब्रैनि गेजेरावनो बे भिडिअखौ डिलिट खालामगोन। मानोना बे भिडिअआ पार्सनेल भिडिअ, आं बेखौ शेयार खालामनो हाथावना नङामोन। अब्लाबो आं शेयार खालामनानै होबाय नोंथांमोननो। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय, बेनिफ्राय नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामनांला। नोंथांमोना लाइक मोनसे होदो, साबस्क्राइब खालामदो, बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामदो भिडिअआ माबायदि जादों। भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना नायलांदो। अब्ला दिनै भिडिअआनो जागोन जोङो थाब समनि गेजेरावनो जोङो माबोरै 1K 2K साबस्क्राइबार जोङो आर्निं खालामनो हायो। गोबां मानसियानो आंनि भिडिअखौ नुबाय जानो हागौ। आङो मोनसे सादिनसार मोनसे चेनेलखौ आङो थाब समनि गेजेरावनो 10 दिननि समनि गेजेरावनो आङो 1K कमप्लिट खालामदों। माबोरै खालामदों गोबां मानसियानो कनफिउस जादों आरो गोबां मानसियानो सोंहरदों। आरो आङो भिडिअनि गेजेराव बुंदों आं भिडिअ लाबोगोन होननानै, बिनि थाखायनो आं दिनै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। जायफ्रा इउटुबार रेगुलार भिडिअ खालामनानैब्लाबो, बोसोरसे बोसोरनै जानानैब्लाबो, जायफ्रा दासिमबो 1K 2K कमप्लिट खालामनो हायाखै, नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ इम्परटेन्ट। आरो जायफ्रा गोदान क्रिएटर, जायफ्रा गोदान इउटुबार, नोंथांमोननि थाखायबो नैबे भिडिअआ इम्परटेन्ट। गासैनिबो थाखाय बे भिडिअआ समान। जोङो सानबा 10 दिननि गेजेरावनो 1K खौ कमप्लिट खालामनो हागोन। नाथाय माबोरै कमप्लिट खालामनो हागोन बेनि क्राइटेरियाफोरखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थागोरगोन। बिनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, बिनिफ्राय गावबा गावनि मबाइलाव नोंथांमोना खालामबानो जाबाय। फारसेनिफ्राय नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। नोंथाङा 1K थाब समावनो नोंथाङा खालामनो गोसोब्ला, नोंथाङा माब्लाबाबो नोंथाङा गावनि भाषानि कन्टेन्टखौ नोंथांमोना लाबोनो मोननाय नङा। नोंथांमोना जेसेबां नोंथांनि इउटुबा बोराय, नोंथांनि इउटुब चेनेला गोजामखा, नोंथांनि इउटुब चेनेलाव गोबां भिडिअ दं, नोंथाङा गावनि भाषाजों बानायोब्ला बैफोर भिडिअखौ नोंथाङा प्राइभेट मारिजोब। बिनिफ्राय नोंथाङा बेयाव खालामनांगोन, नोंथाङा हिन्दीनि भिडिअ नोंथांमोना मेथाइ हगारनो हागोन। गोबां नोंथांमोना बायदिसिना भिडिअ, मालायनि भिडिअखौ लानानै बेयाव हगारथनो हागोन। मोनथाम मोनब्रै नोंथांमोना भिडिअ हगारग्रोनांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना 1K 2K खालामनो हागोन। माबोरै खालामनो हागोन आं बेखौबो बुंगोन। बेयाव जोंना जेसेबां साबस्क्राइबार फैयो, गुबुन जाथि गोजा फैयो, जायफोर हिन्दीफोर बुजियो, बैसोरनि साबस्क्राइबारा बेयाव जइन जाजोबो। बेखायनो नोंथांमोना गावबा गावनि जाथिनि भिडिअखौ नोंथांमोना दा बानाय, नोंथांमोना हिन्दीनि हगारग्रोबानो जाबाय। अल इन्डिया लेंगुवेजखौ नोंथांमोना बानायनानै हगारग्रोबानो जाबाय। नोंथांमोना नुखादों आंनि बे सादिनसार चेनेलखौ, आं बेयाव हिन्दीसो हगारदों। नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो ट्रिक बाहायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बे चेनेलखौ 1K खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि चेनेला अट'मेटिक बारायबाय थानो हागौ। नोंथाङा गावबा गावनि लेंगुवेजैबो नोंथांमोना भिडिअ बानायनो हागोन। मानो होनोब्ला जोंना 1K कमप्लिट जाबा जोंनि थाखाय चेनेला मोजां। जोंना 1K जाबासो मानसिफोरा, चेनेला गिदिर साबस्क्राइबार थाबासो मानसिफ्रा चेनेलखौ साबस्क्राइबार खालामलांबाय थायो। बिनि थाखायनो जोंनो फार्स्टआव 1Kआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। बिनि थाखायनो नोंथांमोना 1K कमप्लिट खालामना लाबानो जाबाय। माबोरै खालामगोन आं बेखौ नोंथांमोननो ट्रिकखौ खोन्थागोन। जोङो 1K कमप्लिट साबस्क्राइबार खालामनो थाखाय नोंथांमोना फैसा गारनांगोन। बेयाव फैसा गारबासो नोंथांनि बे चेनेला 1K कमप्लिट जागोन। थाब समनि गेजेरावनो नोंथांनि बे 10 दिननि गेजेरावनो नोंथांनि बे चेनेला साबस्क्राइबारा 1K कमप्लिट जागोन। जायफ्रा जिर'निफ्राय दासो स्टार्ट दिनैसो क्रिएट खालामदों, नोंथांनि चेनेलाबो जागोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो बे ट्रिकखौ खोन्थालांगोन। बे मबाइलनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांगोन। जायफ्रा दासिमबो गोबाव इउटुबार सालायबाय आरो लोगोसे गोबां भिडिअ हगारबाय, अब्लाबो नोंथांमोननि चेनेलाव दावगायाखै, दिनै नोंथांमोना 1K साबस्क्राइबार कमप्लिट लुगैदों, नोंथांमोना नैबे चेनेलखौ नायनाया जोबोद इम्परटेन्ट। बेयाव नोंथांमोना मनेटाइजेसननि भिउसबो लानो हागोन। वाच टाइम गासिबखौबो नोंथांमोना मोनगोन। बिनिफ्राय फैसा गारनो गोनां जागोन। अब्ला आं खोन्थालांसै, भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला। बेयाव फैसा गारनांगोन। जायफ्रा इउटुब चेनेलखौ नोंथांमोना 0निफ्राय 1K साबस्क्राइबार खालामनो सानदों, नोंथांमोना फैसा गारनांगोन।
बेखौ आं डाइरेक्ट बुंखायो। बिनिफ्राय आङो गोबां मानसियानो आंनाव वाट्सएपआव मेसेज खालामनायखाय आं बेयाव भिडिअ लाबोनानै होबाय, नङाब्ला आं लाबोनो गोनां नङामोन। आं सिगाङावबो लाबोगोन होनना लाखादोंमोन नालाय, बिनिफ्राय लाबोबाय। बिनिफ्राय बियो नोंथांमोननि खोथा, नोंथांमोना खालामगोन ना खालामा बेखौ आं जेबो मिथिला। बेनिफ्राय आं नोंथांमोननो भिडिअखौ हगारनानै होबाय, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायनानै खालामबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांसै, माबायदि खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। फारसेनिफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अब्ला आङो क्रम ब्राउजाराव थांगोन, क्रम ब्राउजाराव बिनिफ्राय आङो अपेन खालामगोन। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। आङो सिगांनो बेखौ लगइन खालामखाबायमोन, बिनिफ्राय आंनि बेयाव नामा फैबाय। जेब्ला आङो सार्चखौ बेयाव प्रम'सन खालामो अब्ला आङो बेखौ लगइन खालामखानायमोन एस मोसाहारि। नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय, जायफ्रा खालामनो गोसो। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानि माबायदि साबसक्राइबार मोनो। बिनिफ्राय बेखौ माबोरै अपेन खालामो आं बेखौबो खोन्थागोन। माबोरै नोंथांमोना बे लिंकखौ मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन, फारसेनिफ्राय लास्टसिबां नाय भिडिअखौ। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। फार्स्टआव बेफोरबायदि गेवा, बेखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना फार्स्टआव नोंथांनि फन नाम्बार होनांगोन, जिमेल आइडि होनांगोन, पासवर्ड होनांगोन, मोनथाम होनांगोन। बे मोनथामखौ होनानै नोंथांमोना खुलिनांगोन। जिमेल आइडिखौ माखौ होनांगोन होनोब्ला आं नोंथांमोनखौ बुंखानि, जायफ्रा चेनेल खुलिदों बे जिमेल आइडिखौ माब्लाबाबो होनाङा। नोंथांमोना पार्सनेल बेलेग एक्सट्रा जिमेल आइडिखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय अपेन खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना गोजौआव बोखोबानो जाबाय बेखौ। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुखादों, नायबानो जाबाय सार्भिस। बे सार्भिस दंखायो लिरनाय। बेनिफ्राय नोंथांमोना खनसे थुबानो जाबाय। बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय बेयाव गोबां सार्भिस फैगोन, नायबानो जाबाय। नोंथांमोना जायफ्रा इन्स्टाग्राम बानायो नोंथांमोना बेयाव फल'वार्सबो बारायनो हागोन, लाइक्सबो बारायनो हागोन। नोंथांमोना गोबां बारायनो हागोन आरोना बेयाव। अब्लाबो बेयाव फैसा गारनो गोनां जागोन। नायबानो जाबाय नोंथांमोना माखौ बारायो। बेनिफ्राय इन्स्टाग्रामनि फल'वार्सफोरबो बारायनो हागोन। बिनिफ्राय जायफ्रा फनपे, पेटिएम बाहायो नोंथांमोननि थाखाय बियो इजिलि नोंथांमोना साबसक्राइबारबो मोननो हागोन। बिनिफ्राय गोजौआव बोखोबानो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय इउटुब लाइभ भिउस। नोंथांमोना जायफ्रा लाइभ होयो इउटुबाव बिथांमोना वाच टाइमबो बारायनो हागोन। वाचिं नोंथांमोना फुल वाचिं बारायनो हागोन, बेयाव भिउसफोरबो बारायनो हागोन। बिनिफ्राय इउटुब भिउसबो बारायनो हागोन। बिनिफ्राय इउटुब वाच टाइमबो बारायनो हागोन। नोंथांमोना बेयाव जेबो टेनसन लानो गोनां गैया आरोना, जाखागोन। बिनिफ्राय फैसा गारनो गोनां जागोन। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय इउटुब साबसक्राइबार। नोंथाङा इउटुब साबसक्राइबार बानायनो थाखाय बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा इउटुब टारगेट साबसक्राइबार लानो गोसो, नोंथांमोना टारगेट खालामनानै लानो गोसो, बेयाव नोंथांमोना गाहायाव टिक मार्क होबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांखागोन, बोखोना नायबानो मानि बेयाव फेसबुक, फटकनि लाइक, फेसबुक फल'वार्स गोबां नोंथांमोना बारायनो हागोन। बेनिफ्राय आङो दा नोंथांमोननो खोन्थागोन इउटुब साबसक्राइबारखौ माबोरै बारायो। बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामबानो जाबाय। खनसे क्लिक खालामदो अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय, नायबानो जाबाय। नोंथांमोना बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव नोंथांमोना गोजौआव नुखागोन, नायबानो जाबाय। बेयाव इउटुब साबसक्राइबार्स, बेयाव नोंथांमोना इउटुब साबसक्राइबार बारायनायनि माखासे पेजआ ओंखारफैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना गोजौआव बोखोबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना इउटुबनि बबे नोंथांमोना भिडिअजों साबसक्राइबारखौ लानो बेयाव लिंकखौ होनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव दङ, नायबानो जाबाय क्वान्टिटि। बेयाव नोंथांमोना बेयाव बेसेबां साबसक्राइबार लानाय बेफोरखौ फिल खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव एमाउन्टआ जागोन नोंथांनि बेयाव फैसा खालामनांगौआ। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना नुगोन प्लेस अर्डार। बेफोरबायदि नोंथांमोना प्लेस अर्डाराव खनसे थुदो। बिनिफ्राय बेयाव बेयाव स्क्रिनाव फनपे, गुगोल पेनि मोनसे QR कड नुजाफैगोन। बे QR क'डखौ नोंथांमोना स्क्रिनशट लानानै नोंथांमोना फनपे खालामनांगोन, नङाबा गुगोल पे खालामनांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेयाव जेब्ला जोङो फैसा सोहरखाङो बेयाव नोंथांमोना URL नुजागोन। बेखौ नोंथांमोना कपि खालामनानै बेयाव टाइप खालामनायनि अपसन ओंखारगोन। बेखौ नोंथांमोना टाइप खालामनानै होदो। बिनिफ्राय बेयाव साक्सेसफुल देखायगोन। जेब्ला साक्सेसफुल देखायगोन अब्ला नोंनिया बेयाव कनफार्म जागोन। बेनिफ्राय नोंथाङा सानथाम सानब्रैनि गेजेरावनो बेयाव साबसक्राइबारा बारायबाय थागोन। बेफोरबायदिनो नोंथांमोना खालामनो हागोन। बिनिफ्राय आङो फुल प्रसेसखौ खोन्थानाय जादिया, मानो होनोब्ला आंना सिगांनो खालामखानाय। बे गोदान आपडेट इउटुब चेनेलाबो खालामखानाय। बेफोरबायदिनो आंनिया बे गोदान आपडेट इउटुब चेनेलनि साबसक्राइबारा गोजौआव दावगाबोदों। बेफोरबायदिनो नोंथांमोना खालामनो हागोन। बेनिफ्राय आङो दा खालामथ'वा, मानो होनोब्ला मोननै मोनथाम चेनेल आङो दा भिडिअखौनो हगारनो हाया। गोबां टाइम नांगौ आरोना भिडिअ हगारनो थाखाय। आं दासान्दि गोबां बिजि। बिनिफ्राय जायफ्रा खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बुंखायो आङो, जायफ्रा खालामनो रोङा नोंथांमोना आंनि फेसबुक पेजाव फैदो। डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनदों।
बिनिफ्राय आङो बेयावनो नोंथांमोननो माखासे मोजां सुबिदा होदों। बिनिफ्राय आं नोंथांमोनखौ बेयावनो बुंखायो जायफ्रा बे लिंकखौ मोनाखै नोंथांमोना बे लिंकखौ मायाव मोनगोन आं नोंथांमोननो खोन्थानि। बे लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होआ, बे लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होबा माखासे जोंना बेयाव इउटुब चेनेला माखासे बेयाव सासपेन्डबो खालामजानो हागौ, बिनि थाखायनो आं होनाय जानाय नङा। नोंथांमोना बे लिंकखौ लानो थाखाय नोंथांमोना आंनि फेसबुक पेजाव फैबानो जाबाय। बे फेसबुक पेजाव आं नोंथांमोननो होगोन। बिनिफ्राय आरो जायफ्रा बेखौ खालामनो रोङा नोंथांमोना आंनि हेफाजाब लानो हागोन। नोंथांमोना आंनि फेसबुक पेजाव फैनानै रायज्लायनो हागोन आरो वाट्सएप दंखायो, नोंथांमोना वाट्सएपआवबो नोंथांमोना रायज्लायनो हागोन। नाथाय लिंकखौ आं वाट्सएपआव हरा, आं फेसबुक पेजावसो हरगोन। नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामदो, गोदान आपडेटखौ लिंक दंखायो। बिनिफ्राय नोंथांमोना मेसेन्जाराव बिहरबानो जाबाय, अब्लानो आं नोंथांमोननो लिंकखौ हरगोन। नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। आरो जायफ्रा रोङा नोंथांमोना आंनि हेफाजाब लादो। जायफ्रा 1K साबस्क्राइब खालामनो नांगौ नोंथांमोना आंखौ बुंहरबानो जाबाय। जायफ्रा खालामनो रोङा, जायफ्रा गोबाव समनिफ्रायनो गोबां नाजाथाबदों इउटुबाव भिडिअ बानायदों, नोंथांमोना दासिमबो 1K साबस्क्राइबार जायाखै, नोंथांमोना आंनि हेफाजाब ला। जायफ्रा रोङा आं नोंथांमोननो खालामनानै हरगोन। बेयाव रायज्लायबानो जाबाय, फेसबुक पेजाव फैदो, बिनिफ्राय रायज्लायदो आंजों माबोरै खालामनांगौ आंनो खालामनानै हर। नाथाय मा खालामनांगौ बेफोरखौ फारसेनिफ्राय फुल डिटेल्स नोंथांमोना आं खोन्थाहरगोन। बिनिफ्राय नोंथांमोना रायज्लायनानै नोंथांमोना गावबा गावनो खालामनो रोङोबा खालामदो, बिनिफ्राय खालामनो रोङाब्ला आंखौ नोंसोरो खालामनो हरनो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै, आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय। आं फुल डिटेल्स नोंथांमोननो खोन्थानाय जादिया, मानो होनोब्ला आंना चेनेला सिगांनो खालामखानाय। बेयाव अपेन नोंथांमोना जिमेलखौबो नुखादों जानो हागौ। बेयाव आङो जिमेलखौनो सिगां खुलिखानायमोन आरोना, बिनिफ्राय आं बानायखानायमोन। बिनिफ्राय नोंथांमोनाबो खालामनो हागोन, बेफोरबायदिनो अपेन खालामबानो जाबाय। बेनि लिंकखौ नोंथांमोना फेसबुक पेजाव मोनगोन, नोंथांमोना फेसबुक पेजाव फैबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बिहरबानो जाबाय फेसबुक पेजाव लिंकखौ हरदो होननानै, अब्लानो आं नोंथांमोननाव हरगोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै, आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय। आरो भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय थेंक इउ। बेफोरबायदि सापर्ट होबानो जाबाय। जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।